खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 7 अक्ट'बर 2023 बारायजे बे सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। लुथिदों लांगोनायाव लाना खारदों। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियानि ब्रान्च एसबिआइनि लांगोनायाव सासे रिलिफानाव साख्रि मावग्रानि 2 लाख रांखौ सानै दुथां सिखावफोरा लाना खारलांदों। काशिराम राजबंशी मुंनि रिलिफाननि मावथिया 2 लाख रांखौ फुंनि समाव बेंकनिफ्राय उइद्र' खालामखांनायनि उनाव गावनि साइकेलनि साबि तालाखौ बेखेवबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव जरहाट पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय बरपेटा रोडनि राजा लामायाव गंसे स्पिडआव खारनाय डाम्पार गारिया गुबुन गंसे एल्ट' K10 गारियाव सौदावना होनायाव लामानि जाब्रबथाय जानानै सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 3 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय 3 सुबुंखौ बरपेटा मेडिकेल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। थैनाय 2 सुबुंनि मुङा जाबाय रितुमणि रय आरो निर्मल दास, सानैबो सरपकनि थागिबि आरो दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसामाव फैगौ 2026 मायथाइसिम गासै गं 1000निबो बांसिन दलंफोरखौ लुफुंजोबगोन होननानै आरो हान्थामेलानि खाबुखौ नोजोर लाखिनानै आसाम सोरखारा बे थांखिखौ गोख्रोंसिन खालामदों होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिग्बयनि विवेकानन्द फरायसालियाव गिथाव बाथाव बुदलायनाय जादों। विवेकानन्द फरायसालियाव फरायसाफोरनि गेजेराव साथानि थाखाय नांलाय खमलाय जानायाव सासे फरायसाया गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों, अदेबानि बुजानानै गाज्रि रोखोमै थैहां जादों। उनाव पुलिसा गासैबो जाथायखौ खौरां मोननानै पुलिसा फरायसालियाव फैनानै गाग्लोबग्रा माखासे फरायसाफोरखौ एरेस्ट खालामनानै लांनाय जादों आरो दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो बे समाव जोखोम जानाय फरायसाखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। आन्ध्र प्रदेश रायजोनि सासे 55 बोसोर बैसोनि हेड कनस्टेबल पुलिसा गावनि बिसि आरो गावनि 2 फिसाजोखौ पिस्तलजों गुलि गावना बुथारखांनायनि उनाव गावबो गुलि गावना गावनि जिउखौ फोजोबदों। जाथायखौ खालामनाय पुलिसनि मुङा जाबाय वेंकटेश्वरलु। वेंकटेश्वरलुआ स्टक मार्केटआव लस जादोंमोन बा ट्रेडिंआव लस जादोंमोन, बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों आरो माखासे न'खरनि जेंनाबो दंमोन, बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों होननानै मानसिफोरा बुंदों। गिथाव बाथाव अर खामदों। बे गिथाव बाथाव अर खामनायजों 4 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। पान्जाब रायजोनि अमृतसराव थानाय गंसे फार्माटिकेल फेक्टरियाव हरखाबै गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायाव 4 सुबुङा अरजों खामथाब जानानै जिउ गोमादों। फेक्टरिनि सिङाव मावथिफोरा खामानि मावबाय थानाय समावनो बे जाथाया जादों आरो बे जाथाया अमृतसरनि माजिदा र'डआव जादोंमोन। चन्दन ब्रह्मनि बाथ्राखौ आंनाव सोंबाय थानाङा। चन्दन ब्रह्मआ बिबिएफआव फैनोब्ला गोदानै जइन जाफैनांगौ होननानै हाग्रा आमोलारि बिथाङा रोखा बुंथिदों। আপোনাৰ বিটিচিত দুজনকৈ মন্ত্ৰিত্ব আছিল আমাৰ বিটিচিত প্ৰাক্তন চন্দন বৰ্মাৰ কমিলা নিব। আপোনাৰ মিটিঙত আমি দেখিবলৈ পোৱা নাই। চন্দন ব্ৰহ্মৰ কথা কিয় বাৰে বাৰে সুধি থাকিছে? চন্দন ব্ৰহ্ম আগতে পৰাই চাইড হৈ পেলাই থাকিছে। প্ৰমীলা ৰাণী ব্ৰহ্ম বাইদেৱে ওলাই আছে, লোকেলত কাম কৰে। চন্দন ব্ৰহ্মই যদি আমাৰ দলত আকৌ কাম কৰিব বিচাৰে তেতিয়া সি নতুনকৈ সোমাব লাগিব আমাৰ দলত। হয়, জইনিং কৰিব লাগিব নতুনকৈ। নাই ক'ত গৈছে মই নাজানো, কাৰ লগত কি কথা পাতি আছে পাতা নাই মই নাজানো। মুঠতে চন্দন ব্ৰহ্মই যদি আমাৰ দলৰ লগত আকৌ কাম কৰিব বিচাৰে তেতিয়াহ'লে এটা কথা ক'লা, আপোনাৰ বিটিচিত দুজনকৈ মন্ত্ৰিত্ব আছিল আমাৰ বিটিচিত প্ৰাক্তন চন্দন বৰ্মাৰ কমিলা নিব। আপোনাৰ মিটিঙত আমি দেখিবলৈ পোৱা নাই। চন্দন ব্ৰহ্মৰ কথা কিয় বাৰে বাৰে সুধি থাকিছে? চন্দন ব্ৰহ্ম আগতে পৰাই চাইড হৈ পেলাই থাকিছে। हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' बिथांमोना सोलोंथाइनि सायाव मोजां बाथ्रा बुङो, नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ एगारनानै माबोरैहाय सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रा साननो हाखो? बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथाङा। आसामनि जे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जे बिटिआरनि जोंनि चिफ प्रमद बर' मार्केट बिथांमोना गोबां सोलोंथाइनि जौगानायनि बाथ्रा बुङो, बिराद मोजां बाथ्रा बुङो। नाथाय दिनै उइदाउट
बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गारनानै माबोरैहाय सोलोंथाइ जौगानायनि बाथ्राखौ बिथांमोना साननो हायो बिटिआरनि मानगोनां चिफआ दायित्व लानांगोन जे बेथु लादु सिंखौ बोखारनायनि थाखाय लादु सिंनि माने एगेन्स्टै बेखौ रायज्लायनानै गोदानै जोंनो बिसि नांगौनि थाखाय बिथांमोना दायित्व लानांगोन आसामनि चिफ मिनिस्टारा जिहेतु सोलोंथाइनि बाथ्रा बिथांमोना सानदोंबा मोजां जौगाथायनि बाथ्रा सानदोंबा क्वालिटिनि बाथ्रा सानदोंबा थाबैनो रिमुभ खालायनानै गोदान जोंनो बिसि नांगोन नङाबा फैबाय थानाय समाव बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे गासै फरायसाजों लोगोसे बेवनि जे सिङाव थानाय एप्लाइटेड कलेजनि फरायसाफोरखौ लानानै जोङो आरो गण आन्दलन खालायगोन आरो बे गण आन्दलना उननि पर्यायावहाय मा जालाङो बेखौ हयथ' परिबेशआ खिन्थागोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जोबोद दुखुनांथाव दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गेटआवहाय फिन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आदार अर्गेनाइजेसननि दैदेननायाव फिन सोमावसारनो गोनां जाबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि लादु सिंनि हेंथायै बिथांनि जे गेनाखान्थि जाख्ल'नाय आरो केलेंकारि बेफोरखौ लानानै बिनिफ्राय रिमुभ खालायनांगौनि थाखाय आरो गोदानै बिसि नांगौनि थाखाय फिन जोङो सोमावसारनो गोनां जाबाय बेवहाय गोबां माने जोंनि गुबुन गुबुन इउनिभार्सिटि कलेज आरो जोंनि जे एबसुनि दैदेनगिरि बा रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लादों दा जोंनि थाखाय बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव जे जों मिन्थिगौ जे मोनसे देशनि मोनसे कान्ट्रिनि जे खुन्थियानो जाहैबाय बेकबनानो जाहैबाय सोलोंथाइ एडुकेसन दा एडुकेसनखौ लानानै जोङो माब्लाबाबो कमप्रमाइज खालायनो हाया मानो होनबा एडुकेसन गैयाबा सोलोंथाइ गैयाबा दिनैनि थारिखाव जोङो गुबुन कान्ट्रिजों बा गुबुन सुबुंजों जों चेलेन्ज खालायनो हाया आरो मालाबाबो गावनि जे साननाय हनाय बेखौ जोङो जाफुंसार होनो हाया नाथाय दिनैनि थारिखाव दुखुनांथाव बाथ्रा दिनै आसामनि जे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जे बिटिआरनि जोंनि चिफ प्रमद बर' मार्केटेड बिथांमोना गोबां सोलोंथाइनि जौगानायनि बाथ्रा बुङो बिराद मोजां मोजां बाथ्रा बुङो नाथाय दिनै उइदाउट बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गारनानै माबोरैहाय सोलोंथाइ जौगानायनि बाथ्राखौ बिथांमोना साननो हायो जों नुबाय दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव गोबां एप्लाइटेड कलेजफोर दङ गोबां हाजार हाजार फरायसाफोर बेयावहाय मोनसे सिमां लानानै ड्रिम्स लानानै दिनै फरायगासिनो दङ नाथाय दिनैसिमबो गोबाव सम जाबाय जे लादु सिंआ गोबां माने एलिगेसन बिनि सायावहाय जाख्ल'नाय बिनि सायावहाय गोबां माखासे केसफोर दिनै CM भिजिलेन्स कमिटिनिफ्राय एरेस्ट वारेन्ट ओंखारनायनि उनावबो दिनै सासे दायनिगिरि मानसिया बेवहाय मारै बिसि जानानै मोनसे गोथार बिश्वबिद्यालयावहाय इउनिभार्सिटियाव माबोरै बिसि जानानै जिरायबाय थानो हाखो दा बेबायदिबा माबोरै जौगागोन बिटिआर ओनसोला माबोरै जौगागोन बिदिबा जोंनि आसामा माबोरै जौगागोन दिनै जों नुबाय गोबां फरायसाफ्रा डिप्राइभ जानो गोनां जादों बाहेरायाव बिथांमोनहा फरायनो थाखाय इउनिभार्सिटियाव एडमिसन लानो थाखाय एन्ट्रेन्सआव पास जानायनि उनावबो दिनैहाय रिजाल्टआ लेट ओंखारनायनि उनाव जे दुखुनांथावै बिथाङा एडमिसनखौ मोनैया दा बिदिबा माबोरै जौगागोन जों मा आसा खालामनो हायो मा सिमां नुनो हायो दा बेनि थाखायनो रिक्वेस्ट खालायदों जोंनि बिटिआरनि जे काउन्सिलनि मोनसेल' नायल' जाल' जे बड'लेण्ड इउनिभार्सिटि जे बेखौ गोबां शहीद जानायनि उनाव आन्दलन मुभमेन्ट खालायनायनि उनाव मोननाय जों बेखौ मालाबाबो दंस' खालायनो हाया बिनि थाखायनो बिटिआरनि मानगोनां चिफआ दायित्व लानांगोन जे बेथु लादु सिंखौ बोखारनायनि थाखाय लादु सिंनि माने एगेन्स्टै बेखौ रायज्लायनानै गोदानै जोंनो बिसि नांगौनि थाखाय बिथांमोना दायित्व लानांगोन आसामनि चिफ मिनिस्टारा जिहेतु सोलोंथाइनि बाथ्रा बिथांमोना सानदोंबा मोजां जौगाथायनि बाथ्रा सानदोंबा क्वालिटिनि बाथ्रा सानदोंबा थाबैनो रिमुभ खालायनानै गोदान जोंनो बिसि नांगोन नङाबा फैबाय थानाय समाव बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे गासै फरायसाजों लोगोसे बेवनि जे सिङाव थानाय एप्लाइटेड कलेजनि फरायसाफोरखौ लानानै जोङो आरो गण आन्दलन खालायगोन आरो बे गण आन्दलना उननि पर्यायावहाय मा जालाङो बेखौ हयथ' परिबेशआ खिन्थागोन नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि